खुलुमबाय पुलिस नोंथां खुलुमला गैया होद लामाया माबालै पुलिस नोंथां मानसि गोमानानै दं मानसि मारै गोमानोमोनखो मानसियालाय मानसियाथ' बेरायनो होननानै फैदोंमोन दा फनबो नांला माबो नांला फन हरबाबो रिंबो जाला बिदि जानानै दं आरो अब्लालाय मानसिया बेरायनानै दङ बियो बेरायखांनानै जोबबाथाय थांगोन बियो न'आव थां नोंसोरबो न'आव बिदि जायो नामा मा दादागिरि नामा पुलिस स्टेसनावनो मा सानो आं खोन्थानोसै जाहोनखौ पुलिस नोंथां मानसिफोराथ' फुजा बेरायनो होननानै फैदोंमोन दा गोमानानै थाबाय फनबो रोंला माबो रोंला दहायनिफ्रायनो मा जादों बेनिखायनो जों जोबोद गिनाय मोन्दों दानि जुगावथ' मा जायो मा थायो दसेनो रावबो जेबो बुंस'नो हाया अन्नानै माबा मोनसे खालामदो पुलिस नोंथां आच्छा सेंग्रा ना सिख्ला मानसिफोरालाय सासे हौवा सासे हिनजाव सेंग्रा सिख्ला नालाय बेरायदों बेखौनो नोंस्रा खर' गुदुं जानांगौ जाबाय सेंग्रा नङालै बिसोर सेंग्रा नङा बोराय बुरैसो अब्लालाय मानोथो गिदों बोराय बुरिखौलाय बोराय बुरैखौ गिनाङा आरो मानो गिनांगौ जाखो रोंखा राखा बुजि गोरोंखा बिसोरखौलाय सोर खावनानै लांनांगौ जाखो बिसोरखौलाय सोर मा खालामनांगौ जाखो थांथों बेरायहैथों आंना आफाया बिदि गोमानानै थाफेरा पुलिस नोंथां गाबलायबायलै माबार नायनानै होदोलै बिनि बिफाखौ मा बिनि बिफायासो गोमानानै दं आरो सासेयालाय सोर मा होननानै बुंनो सासेया हांग्रिमोनदिनि बिमा सोर हांग्रिमोनदि बेलाय अमा राजानि हिनजावनि नामा हांग्रिमोनदि नोंनि बिखुनजोआसो गोमानानै दङ होनबा मानो थोंजों मोजाङै बुङा पुलिस नोंथां माबाफोर खालामनो हागोन ना खालामनोथ' हागोन नाथाय 24 घन्टा जायागौमानि आं बोरै रिपर्ट लानांगौ जाखो लानो हानाय नङा नोंसोरो 24 घन्टा जानायखौ नेदो 24 घन्टा जानो 5 मिनिटल'सैलै दे नायग्रोदो माबा मोनसे खालामदो दे जागोन आं माबा मोनसे खालामगोन फेसबुकफोरावबो एसे नटिस होनानै दोन सोरबाफोर नुनो हागौ आजिखालिथ' बोराय बुरिफोरासो बांसिन दोनखारग्रा खारसनग्रा जादों थिग बिदिनो बहाबाफोर दंहैयो खोमा एसे फेसबुकआवबो नटिस होनानै हो आं लाजियो आंनिसो नामा ओंखारगारगोन बोरैबा अमा राजानि बिखुनजो हनै सोरजोंबा दोनखारलांबायनो जानाय नङा आं फेसबुकआव होआ आयु नै फेसबुकआव आपल'ड होबायानो सोरबा नायलाय मा लिरदों खोनासं नैबे बोराय आरो बुरै सानै मानसिया गोमानानै दं बोरायानो जाहैबाय सोमस्रि बिफा आरो बुरिया जाहैबाय अमा राजा बिखुनजो बिसोर सानै मानसिया गोमानानै दं जाय बिथांमोना बिसोर सानैखौ नुयो बा बहाबाफोर दंहैयोब्ला हमनानै दोन आरो जाय बिथांमोना बिसोरनि खबरखौ हरनो हायो बिथांमोननो अमा बेदर सेरसे होनाय जागोन नोंसोरनि मोजां हास्थायग्रा आरो गासिनिबो मोजां लुबैग्रा मिस्टार थपेराम आरो बुम्र बुम्र आरो थपेरामा फेसबुकआव होनानै होदों मासे फाल्थु मानसिलै गारालां इसोरखौ आंनि नामखौसो होनांगौ जाहैबाय आरो अमा राजा बिखुनजो होनलायनानै आं जेबो मिन्थिया जायखिया आफाखौ मोनबानो जाबाय आरो सोमसै मोनगोन दे दुखु जानाङा पुलिस नोंथां देब्रा माबा मोनसे खालामदो आं दा नोंसोर न'आव थां आं माबा मोनसे खालामगोन थां बे बादुला पुलिसाखि आंनि थङालि बिखुनजोखौ नागिरगोन नालाय आरो मोनसे खोथा आंनि बिखुनजोआबो सोमस्रि बिफाखौसो मोनबाय नालाय गोसोथोनो आं आरो माथो बुंबावनो मानसियानो हामजोब्बायलै गाबनांलालै सोमस्रि गाबनांला मोनगोन दे नों साफाखौ मोनगोन जोबोद गिनाय मोनदों अमा राजा आफाया माबा मोनसे जानांगौबा मा जागोन दे जेबो जायालै नैबे अमा राजा थासान्दियाव थ'द' न' दोनलांसां नोंखौ थ'द' हाफां मा सानखो अमा राजा आरो सोमस्रिनि खोथाखौनो सानदों नाजिबोदां मा सानदों एसेबां मोजां मोनलायनायनि गेजेरावबो मोनासै थेवबो दुखुनि समाव खैफोद समाव दाबो सानैबो ज' ज'यैनो थायो मानसिफोराल'सो गोजान जालायदों सोमोन्दोआल'सो बायदों नाथाय गोसोआ बबेबा खनायाव सानैनियाबो मोनसेयानो बेथ' नंगौ नाजिबोदां आं जुदि नोंखौ मोनामोनब्ला मा जागौमोनथाय थैद मानो बिदि सानो जास्ट बुंदोंसो फैदो थांनोसै आइ बम्र नंमारगौना नंमारासै नों बुंनाया नंगौलै नै फेसबुकआव सेन्देन नुलाय लांबाय माखौ फेसबुकआव नुखोसै माने नोंसाइजों सोमस्रि बिफाजों दोनखारलांबाय होननानै फेसबुकआव होदों मा होनखो फेसबुकआव होदों लासिंसिंनो आं बुंबा फोथायालै नोङो हांग्रिमोनदि नोंसाइजों सोमस्रि बिफाजों गोलो आयौ लासिंसिंनो बे बोराय बैसोआव माबायदिखा बिसोरो दा मानसिफोरा मा साननांगौ दे मा होनगोन मानसिफोरा बोराय बुरै जालायनानै बिदि दोनखारलायनाय आं माथो बुंबावनो सन्थला नोंसोरसो माथो
फुजा जानो थांनो नायदों नामालै गैयाहाय फुजा थुजा गोदोनि बायदि इन्टारेस्ट मोनला माथो फुजा जानो उन्दैयावसो फुजा जालाबायोमोन ओमफ्रायलाय माथो हांग्रिमोनदि बिमाया खारसनहैबायनो बहाबा लाखारनानै खारबायनो माथो मिन्थिखायोबालाय मानोथो सोंदों ओरैनो सोंदों आरोहाय नंमारगौना नंमारा होननानै दे दालाय माथो खालामनो सानदों मालाय गोसथोलायदों दोनखालायदों लाथोंसै जोंलाय माथो खालामबावनो ब्रा लासिंसिं बोराय बैसोआव बुरै बैसोआव मा मोनखांदों बिसोरो बैसोनि बेरामलै बयनावबो जायो बयनावबो दादा हांग्रिमोनदि दोनना फैनोसै आं नोंखौ न'आव ओइ दुमफाव लाखारलायथारबाय खोमाहायनो बिसोरो उनावसो मिन्थिसिगोन दा खोथाखौ नुवाखै मायाखै बोरैथो बुंब्रबनो हानो खोथाखौ खोनाखांनानै नुखांनानैसो बुंनाया मोजां जायो आरो बेरायबावगोन ना न'आव थांनो नागिरखो नोंसोरलाय मानो बेरायबावनांगौ जाखोसै न'आव थांनांसिगौ दे न'सिमनो लादो नै गारियासो गाज्रि जाना होलाबायलै मा जाखोथाय नायनि र' नै माथो थावानो जोबनानै होबाय नै दानाबा मा जाबावनांगौ जाखो बिजामादै आंना दा गाबख्रावबाय थासिगोन खालि बिजामादैनिल' सिनथालै नोंहा दालाय मिथिखाया अमा राजानि आखलखौ माबायदि नोंसोर थाथ'लाय आं थावखौ बैथिंजाय मोनो खोमा नायगिरना लाना फैनि दे थाब खालाम दाबा मा जाबावनांगौ जाखो गथ'फोरा खम नायगिरनानै दावराव जालायगासिनो बियो दाबा मा खालामनो आं गिबायसो आं दंलै गिनाङा थेवबोहाय बिजामादै आंना खर'आनो गाज्रिथार